드라이버 पैसा थैखोना बुजाकमानि थैखा आंनि आमा बोरसो थांनायरावनो आइना हाबाय माने रक बर' थानानै फाय जों जम्पुइ बाजार दिगि थांना नायो जम्पुइ बाजार थाना हमन लेथन ले बुजाकबा लायै खोजोना रिगनाय बांनाफो ओंखाय आरो जों फायखाता पुलिस राव दङ कोन फानसे खायमाया बो पार्टी बो नंग न पार्टी पोतो साइमाया अब आन्दाजै से गाडी बाथाग्लो ओइ बुबो छ न वासाबै लाथा त बोय हाय तातान फायखा अनि आमानि याला हो पुरा नांबायखा बोतलको जों बाय फायखा